खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ इलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ रिच वाटार पार्कखौ दिनैनिफ्राय बेखेवफिननाय जासिगोन। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना माहारियारि पार्क सेराव बावैसो सान सिगां गोदानै बेखेवजानाय रिच वाटार पार्कखौ माखासे साननि थाखाय बन्द दोनथ'नाय जादोंमोन। बे पार्कखौ रायजो राजाफोरनि थाखाय दिनै रबिबारनिफ्राय खुलिनानै होफिननाय जासिगोन। बेनिखायनो रायजो राजाफोरा दिनैनिफ्राय फैनानै गोजोननायखौ लाफैनो हासिगोन। बेयाव हाबनो थाखाय नोंथांमोना 300 रांनि टिकेट दाननानै दैयाव दुगैनो गेलेनो हागोन। लोगोसे नोंथांमोना बे पार्कआव गोबां रोखोमनि जाग्रा लोंग्राबो जानो लोंनो मोनगोन। नैथि खौराङाव दङ चिरां जिल्ला रुनिखाता फरेस्ट रेन्ज आरो सान्थिपुर आउटपस्टनि सिङाव थानाय अदालगुरि ओनसोलनि 2 नं सैथोपुर गामिनि थागिबि चेयारमेन मोसाहारिया गावनि न' गुदियाव दैखर खुरनो थाखाय हाखर जावबाय थानाय समावनो हा गिसिखानायजों होसिनजानानै थांनाय 9 जुननिफ्रायनो हा सिङाव फबसिनजानानै थानाय गोथै देहाखौ 13 जुन खालि पुलिस आरो SDRFनि मददजों बोखांनो हाबाय आरो गोथै देहाखौ पुलिसआ पस्टमर्टमनि थाखाय लानानै थाङो होनना मिथिनो मोनो। थामथि खौराङाव दङ एयार इन्डिया बिरखंनि जाब्रबथायाव दासिम सा 297 सुबुंनि जिउ खहा। आहमदाबादाव एयार इन्डिया बिरखंनि जाब्रबथायाव थैनायनि अनजिमाया दासिम 297 सिम जाहैबाय। एयार इन्डियानि सा 12 क्रू मेम्बारजों लोगोसे सा 241 दावबायारिफोरनि थैनायखौ रोखा खालामदों। लोगोसे मेडिकेल कलेज हस्टेलनि सा 56 गुबुन सुबुंफोरनिबो जिउ खहा जायो होनना मिथिनो मोन्दों। आरो आहमदाबादनि बिरखं जाब्रबथायाव जिउ गोमानाय गुजरातनि बारग' गिबि मन्थ्रि बिजय रुपानीनि गोजोन जिउमानि थाखाय गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया कन्डलेन्स खालामदों। बिजय रुपानीया गुजरातनि 16थि गिबि मन्थ्रिमोन। ब्रैथि खौराङाव दङ दुखुनांथाव खौरां। गंसे नखराव सारअन्थाइ गोग्लैनायनि जाहोनाव मास्नि मोसौ आरो मासे मैसोनि जिउ खहा। धेमाजि जिल्ला जनाय रामदन दिखारि गामि पन्चायतनि बुरिसुथि कसारी गामिनि पबिन बर'नि मोसौ गलियाव फुंनि 4 रिंगासो समाव हरखाबै गोबारै अखा हानायजों लोगोसे सारअन्थाइ गोग्लैनानै मास्नि मोसौ आरो मासे मैसोआ जिउ गोमायो। नखरनि सुबुङा फोरमायनाय बादिब्ला बे दुखुनांथाव जाथायजों खमैबो 5 लाखसोनि सम्पति खहा जाबाय होननानै गामिनि सुबुंफोरा मिथिहोदों। बाथि खौराङाव दङ बिजनीनि गोजाम बास स्टेन्डआव ड्राग्सजों लोगोसे 4 ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमदों। बरपेटानिफ्राय ड्राग्स लानानै बिजनीआव फैबाय थानाय समावनो गंसे AS01 QC 4997 नाम्बारनि एल्ट' गारिजों लोगोसे 4 ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनो हादों। हमजानाय फालांगिरिफोरनि मुङा फारियै 17 बोसोर बैसोनि साइफुल इस्लाम, 18 बोसोर बैसोनि आब्दुल मातलेब, 29 बोसोर बैसोनि सैफुल हक आरो 32 बोसोर बैसोनि जाहिदुल इस्लाम। बिजनी महकुमा पुलिस मावख'गिरि रुपज्यति दत्तनि दैदेननाय अपारेशनाव ड्राग्स फालांगि आरो बाहायनाय एल्ट' गारिजों लोगोसे गं 32 ड्राग्सजों बुंफबनाय प्लास्टिक कन्टेनार, गंबा मबाइल फन आरो नोगोद 500 रां हमनो हायो। 6थि खौराङाव दङ एबसुनि आफादगिरि दिपेन बर'खौ सोंखारिनायनिफ्राय गोजानाव थानो रामफलबिल दख'रा एबसुनि गोख्रों हुमखि। रामफलबिल दख'रा एबसुआ प्रहलाद ब्रह्म, दावराव देख्रेब आरो मालती रानी नार्जारी मोननि मुसुखा सावनानै खुद्रि सारनायनि गेजेरजों एबसुखौ सोंखारिनाय आरो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'खौ सोंखारिनायनिफ्राय गोजानाव थानो खावलायहरदों। 7थि खौराङाव दङ 8 नं दतमा बियाबनि बुरिदुमि, बालाफारा, गसाइनिसना आरो थुरिबारि गामिनि थागिबि रायजो राजाफोरा गाव गावनि राजखान्थि दोलोफोरखौ नागारनानै सा 100निबो गोबांसिन BJP राजखान्थि दोलोआव जगदान जादों। 8थि खौराङाव दङ धुबरी जिल्लायाव मन्दिरनि साखाथियाव मोसौ बेदर मोननाय जाथायजों सोमोन्दो थानाय सा 38 सुबुंफोरखौ हरसेनि गेजेराव खानाय जादों होनना गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मिथिहोदों। 9थि खौराङाव दङ आसामाव खुंजानो गोनां बागुरुम्बा आरो बारदै सिख्ला मोसानायखौ बुहुमनां दिन्थिफुंनो थाखाय मैया आसाम सरकार, बिटिआर सरकार, एबसु, बड' साहित्य सभा, दुलाराय बर' हारिमु आफाद आरो BDJ-आ जथायै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों सावरायलायदों। 10थि खौराङाव दङ हावराघाट ओनसोलनि पन्डित घाटनि जमुना गामियाव हौवा आरो हिन्जावनि 2 सिनाय मोनै गोथै सह' मोन्दों। कार्बि आंलं जिल्लानि हावराघाट थानानि सिङाव थानाय जमुना गामिनि गोलाव दैमायाव गोजावना थानाय समावनो जायगानि सुबुंफोरा 2 गोथै देहा नुयो आरो पुलिसनो खौरां हरो। गामसा, सादोर, मेख्ला आरो हौवानि गोथै सह'खौ गाननायाव बेखौ सन्देह खालामनाय जादोंदि थैनाय 2 सुबुङा हारिसायारि हारि जानो हागौ। पुलिसनि सुलुङा बुंदोंमोन दि थैनाय सुबुंनि हौवानि बैसोआ 40 बोसोरसो जागोन आरो आइजोनि बैसोआ 35 सो जागोन होननानै फोरमायदों।
जिसेथि खौराङाव दङ मणिपुराव गोबां बिबांनि हाथियार आरो गुलि बारुद बोखांदों। हरसेनि अपारेसनाव 328 हाथियार जब्द खालामनाय जादों। बावैसो दानफोराव बयनिख्रुइबो देरसिन बोखांनायफोरनि गेजेराव मोनसेयाव मणिपुर पुलिसआ सेन्ट्रेल वार्ड पुलिस फर्स (CAPF), भारतारि रौनिया हान्जा आरो आसाम राइफलजों लोगोसे मोनबा हायेननि जिल्लाफोरनि बायजोआव मोनसे समावनो हरसे नागिरनाय अपारेसननि समाव गोबां बिबांनि हाथियार आरो गुलि बारुद जब्द खालामो। गोरोबनाय अपारेसनफोरखौ थि इन्टेलिजेन्स इनपुटनि सायाव बिथा खालामनानै जागायनाय जादोंमोन, जाय गुबुन गुबुन ओनसोलफोराव हाथियारफोरनि मोनसे गिदिर बाख्रि थानायखौ संदानो। मणिपुरनि पुलिस बिथोनगिरि गाहायनि मोनसे फोसावथायनि बादिब्ला बोखांनो हानाय बेसादफोरा फारियै गासै हाथियार 328, SLR राइफल गं 151, इनसास राइफल गं 65, LMG राइफल गं 12, कार्बाइन गान्स गं 6, MP5 सिलाइफोर गं 6, अमक राइफल गं 2, एयार गं 15, राइफल गं 2, पिस्तल गं 1, फ्लेयार गान गं 1, बेरेल गानफोर गं 6, गुलि बारुद आरो राउन्डफोर बेरफ्रुग्रा 591 SLR राउन्डफोर बोखांनो हादों। 12थि खौराङाव दङ कुसुगावआव थानाय फरेस्ट आइबिआव गोदानै लुफुंनाय मोनब्रै कटेजखौ मैया बिटिआरनि EM रन्जित बसुमतारिया बेखेवनानै होबाय। मख'नो गोनांदि रायमना हाग्रामाया माहारियारि पार्क जानायनि उननिफ्राय रायमना माहारियारि पार्कनि जौगानायनि थाखाय प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा गोबां खामानि मावगासिनो दङ। बेबादिनो कुसुगावआव थानाय ब्रिटिश आमोलाव लुफुंजानाय गंसे फरेस्ट बांलाखौ फाहामफिननायजों लोगोसे गोदानै गंब्रै कटेज न'फोर लुफुंनायखौ मैया बिटिआरनि EM रन्जित बसुमतारिया बेखेवनानै होयो। मैयानि बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लादोंमोन EM रन्जित बसुमतारिया। EM अकिल मुसाहारि, गसाइगाव बिधानसभा बियाबनि MLA जिरन बसुमतारियाबो हाबाफारियाव बाहागो लायो। मख'नो गोनांदि बे फरेस्ट बांलाखौ फाहामफिननाय आरो गोदानै मोनब्रै कटेज न'फोरखौ बिटिआर सरकारनि मददजों गासै 3,29 लाख रांजों लुफुंनाय जादों। 13थि खौराङाव दङ अदालगुरियाव आसाम प्रदेश कंग्रेस राजखान्थि हान्जानि मावफुं सावरायमेल लादों। मैया अदालगुरि गलामानि राजीव भवनाव आसाम प्रदेश कंग्रेस राजखान्थि हान्जाया फैगौ बिटिसि बियाबाव बिसायख'थि गेलेनायनि थाखाय साखाफारा आरो मोनफ्रोमबो बियाबावनो बिजाथि फसंगोन होनना फोरमायदों। आसाम प्रदेश कंग्रेस राजखान्थि हान्जानि बारग' अहिदा आहमेदा हाबाफारियाव अबजारभार महरै बाहागो लायो। सतिया समस्तिनि बारग' MLA प्रानेश्वर बसुमतारी आरो हिमाश्री राजा APCCनि बारग' सोद्रोमा, लोगोसे अदालगुरि जिल्ला APCCनि आफादगिरि दनेश्वर बर'आ। 14थि खौराङाव दङ तामुलपुर जिल्लायाव आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि गौरब गगैया जिल्ला कंग्रेसनि मावथिफोरजों गोथौवै सावरायदों। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै तामुलपुर जिल्लानि दुर्गा मन्दिराव आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि गौरब गगैया बिसायख'थिनि दोहौखौ दोलोनि मावथिफोरनि गेजेराव जागायदों। तामुलपुर जिल्ला कंग्रेस कमिटिनि मावथिफोरखौ लानानै बिसायख'थिनि बागै गुवारै सावरायो गौरब गगैया। गौरब गगैया बुंथियोदि बे खेबाव बिटिसि बिसायख'थियाव गोख्रों बादायलायनाय जागोन। बिटिसिनि मोन 40 बियाबावबो कंग्रेस दोलोआ बिजाथि फसंगोन। मोनफ्रोमबो बियाबाव नायबिजिरनो थाखाय मोनसे कमिटि दाफुंनानै होनाय जागोन होनना रोखायै फोरमायथियो। 15थि खौराङाव दङ मोब्लिब बिफाननि बेरेखायै रायजो राजाफोरनि खुद्रिसारनाय। चिरां जिल्ला बिजनीनि गामियारिफोरा मोब्लिब बिफाननि बेरेखायै खुद्रिसारनाय हाबाफारि लायो। रायजो राजाफोरा मोब्लिब बिफाननि बेरेखायै बायदि रोखोमनि स्ल'गान होदों, जायनि जाहोनाव हेंथा दिन्थिफुंनाय थावनिखौ दुंहाव थासारि सोमजिहोदों। बिथांमोननि अजद बायदिब्ला मोब्लिब बिफाना थांनाय माखासे बोसोरनिफ्रायनो माथियाफारा गामियाव खान्थि नङै मोब्लिब सिबिथाय होबोगासिनो दं। गंसे ट्रेन्सफर्मारजों गं 200 नखरफोराव मोब्लिब जगायना होनायनि थाखाय जोबोद बाङाइ भल्टेज जानायनि जेंनाया नुजाथिदों, जायनि जाहोनाव मबाइल फनखौबो चार्ज खालामनो हाया। जायगानि MLA अजय कुमार रायनो गोबां गोसोखांहोनायनि उनावबो रायजो राजाफोरनि जेबो राहा लायैनि अजद दैखांदों। जुदि मोब्लिब बिफाना रायजो राजानि दाबि बायदियै सप्तासेनि गेजेराव बे जेंनाखौ सुस्रांनो हाया, अब्ला बेवहाय मोनसे गिदिर हेंथा हाबाफारि लानाय जागोन होनना रायजो राजाफोरा खौरां बिजोंनि सिगाङाव फोरमायो।